9थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो 34थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बेनिनो बे जायगानिनो एलआइसि सार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफाद गासैबो मोनथाम बे सेन्ट्रेल कमिटिजोंनो लोगो नांफानानै बुजाबदेरदों बोसोरसालिया जथुम्माया नैबे बनरगाव खाग्राबारिनि माइदांस्रि गेवलां फोथाराव। दा बेवहाय बियो 10, 11, 12 फैगौ नैबे मार्चनिनो जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय गोबां एजेन्डा लानानै थारिख वाइज एजेन्डा लानानै जोंहा माने प्रग्रामखौ जों हाबाफारियाव सोसनजोबखाबाय आरो बुंनो थाङोबा 10 थारिखआव गासैबो शिबिर बादाफोर जेन'बा डेलिगेट हलफोर गेस्ट हाउसफोर लांगोना मेन हाबग्रा बेफोरो गासिबो गेवजोबगोन आरो बेखेवगिरि हिसाबै जों एजेन्डायाव गासैबो हाबाफारियाव सोनानै लाजोबखाबाय। बिनि अखानायै 11 थारिख बे 11 थारिखआव बिदिनो माइनाव आफाद एक्सट्रायै डेलिगेट दङ आरो लाइमोन आफादाबो एक्सट्रायै डेलिगेट दङ आरो बेलासियाव बेबादिनो CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटि दुलाराय गुदि बाथौ आफाद सावरायनाय जागोन। गारजा फुजाबो दङ 11 थारिखआवनो खेराइ फुजाबो दं। बेयो 11 थारिखफ्राव जाजोबगोन। अखानायै गेवलां मेल दं आरो बे गेवलां मेलाव जोंहा गोबांथार जों आलासि लिंहरनाय जादों। बेनि गेजेराव गेवलां मेलखौ बेखेवगिरिया जाहैबाय 29 नं क'क्राझार समस्तिनि MLA मानगोनां रबिराम नार्जारि। गाहाय आलासियाव जोंहा मोननो हादों मानगोनां मानाव गेदेर बिटिआरनि EM सार प्रमद बर' आरोबाव CM बिटिआरनि ओमफ्राय आरोबाव लोगोसे जर'खा आलासियाव जोंहा मोननो हाबावदों आसामनि केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर अशक सिंगाल आरो आसामनिनो केबिनेट मन्त्रिबाव जोंहा मानाव गेदेर UG ब्रह्म सार आरोबाव BKWSनि मानाव गेदेर CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ मोननो हादों। आरो बे गेवलां मेलावनो गाहाय सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा आरोबाव मोननो हादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो मानाव गेदेर डक्टर बारहुंखा मुसाहारि सार आरो बुंथिगिरि हिसाबै माजबाद समस्तिनि MLA सरन बर' सार बिटिआरनि EM उकिल मुसाहारि सार सथियानि एक्स MLA प्रानेश्वर बसुमतारी जों बिसोरखौ मोननो हादों आरो दा मथेथे खुब गाब गोनां कालारफुल बे हाबाफारिया जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जेनोखि थांखि उद्देश्य बेयो मोजाङैनो जाफुंगोनखौ जों मिजिंथिदों आरो खामानियाबो 50%निफ्राय 80%खौनो बुंजायो आवगायजोब्बाय आरो खामानियाबो। ओमफ्राय जोंहा आं बेखौबो फोरमायखानो लुबैदों जे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट कमिटिफोर बुंनो थाङोबा मरिगाव धेमाजि उदालगुरि लखिमपुर बिश्वनाथ गहपुर बेफोरनिफ्राय फैजोबगोन। आउट अफ कान्ट्रि बुंनो थाङोबा नेपाल बांलादेश बर्डारनि बै नया बस्ति होननाय जायगानिफ्रायबो फैगोन। ओमफ्राय वेस्ट बेंगल दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बिसोरनिफ्राय फ्राय डेलिगेट रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंनि नैबे दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बिथांमोना। आं जे 9थि दुलाराय गुदि बाथौ आफादनि कनफारेन्स दा बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादजोंनो RC हिसाबै दाजानानै होदों। दा बे बेलायावहाय गासै रायजो राजानि अननाय आरो जोङो अननायखौ मोनदों। बिथांमोना खाथि खालानि रायजो राजाफ्रा जोंजों अहरह हेफाजाब होदों। बेनोल' नङा जे जों जा धर्म हिसाबै थाइसे थाइनै अनुदान बिदों बिथांमोनहा रावबो धर्म बासिलायाजासेनो एफा एनै जोंखौ हंखा सुंदों। इसोरा बिथांमोननि फारसे बोर सारस्रिथों आरो वार्किं प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो बयखौबो खावलायहरनो लुबैयो जाहाथे फैगौ दिनफोराव माने बयबो जाहाथे धोरोमा जिखि जाया ज' खौसेयै फैलायनानै हारि हिसाबै मदद होलायो बेखौनो
खावलायनानै आं बेसेखिनिखौनो वार्किं प्रेसिडेन्ट जानानै एथ'खिनियाव दोनथ'बाय। बेसेबांसो रायजो राजाफोर जमा जागोन बेयाव? दा बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि फोरमायनाय बायदिब्ला दिल्ली गेटआ बेवहाय गासै 2000 जन आरो लोगोसे बेवहाय जोङो 2000नि बिथोराव खाथि खालानि रायजो राजा बिसेसकै डिस्ट्रिक्ट वाइज आरोखि खाथि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिसोरनिफ्रायबो एभेलेबेल साखाफारा जोङो गासिबो मेसेजखौ होखाजोब्बाय। दा बिथांमोनहा गैयाब्लाबो हानायखिनिखौ नाजागोन आरोखि फैनो थाखाय। जायफोर बिथांमोना बेयाव फैगोन बिथांमोननि थाखाय थानायफोरनि सुबिदा दा बेनि एकोमोडेसनखौ जों खाथि खाला बे गभर्नमेन्टजों रायलायनानै बे स्कुल फरायसालिफ्रावनो दोननायनि असिलाखौ लादों आरो जोंहा खाथियावनो कमिउनिटिबो दंखायो आरो एसे आगोलनि जे लुखानानै दोननाय माने कनस्ट्राक्सन आन्डार कनस्ट्राक्सन कमप्लिसन जाखानाय बेफोरावबो जों दोननो थाखाय साखाफारा जादों आरो दुगैनो लोबनो थाखाय जोंहा खाथियावनो सेरफांगा दै दंखायो बेवहायनो दुगैनो लोबनो हानायनि फेसिलिटि दं आरो माखासेफ्रा जाहैबाय जोङो बे कल दैखरफोरखौ लोंनाय जानायनि थाखाय बाहायनो गासिबो साखाफारा खालामनाय जादों। दा गोजान गोजाननिफ्राय बाहागो लाफैनांगौ होननानै बुङोब्ला जोङो आप टु माबानिफ्राय लादों नोङो एसे मा होनो बे दहाय लखिमपुर उदालगुरि मरिगाव बेनिफ्राय ओरै कार्बि आंलं आरो ओरै चिरां बाक्सा क'क्राझार लोगोसे आलिपुरदुवार दार्जिलिं डिस्ट्रिक्ट लोगोसे नेपाल आरो मेघालय आरो जोंहा बांलादेश